फुंबिलिनि गाहाम हामलायनाय गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो जासिहरबाय। आं दा दङ अदालगुरि जिल्लानि नैबे अदालगुरि स्टेशनाव। दिनैनि बे ब्लग्स भिडिअ'आव आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों अदालगुरि जिल्लानि मुंदांखा मार्केट अदालगुरि बाजार। बेनि गासै नुथायखौ नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव आं फारि फारियै दिन्थिलांनो लादों। आङो थांगासिनो दङ अदालगुरिनि नैबे रेलवे स्टेशननिफ्राय अदालगुरि मार्केटसिम। आं दङ अदालगुरि मार्केटनि नैबे गंसे साहा गलायाव। बेवहाय आं दा फुंबिलिनि रिफ्रेशमेन्टखौ लाबोनो नागिरदों। बेवहाय आङो दा नैबे थावनि फिथाजों फुंबिलिनि रिफ्रेशमेन्टखौ लानो नागिरदों। फुंबिलिनि गाहाम हामलायनाय गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो जासिहरबाय। आं दा दङ अदालगुरि मार्केटनि नैबे मैगं थाइगंनि बाजाराव। जोबोर समायना नुथाय। बेवहाय मैखोमै गोबां बर' सुबुंखौ नुनो मोनदों। दानिया आं दङ नैबे अदालगुरि मार्केटनि दाउ हांसोनि बाजाराव। नोंथांमोननो गासै नुथायखौ आं फारि फारि दिन्थिलांनो लागासिनो दङ। लाल কালার নাই লাল কালার তো নাই এই ক্যামেরা বাড়ি আছে অলপ লাল কালারও লাগছে লাল সব কমপ্লিট দিতে হ্যাঁ ভিডিও খালামতে না বেরিয়ে কথা আই ওগো ভিডিও খাল আনো ओंखामजानो नोंसोरबो बेखौ नोंसोर जागोन ना बेलेगनो होगोन मालायनो जाहोगोन मालाय जाहोगोन सासेयाव बेसे लायोसैलाय 50 थाखा ओंखाम बेदरजों 50 थाखा माथो दामा खम जाबाय। दानिया आं फैयै फैयै नैबे अदालगुरि मार्केटनि अमा फिसा फानग्रा बाजाराव हाबफैदों। नोंथांमोननो गासै नुथायखौ आं दिन्थिनो लादों।
Yang dong nैबे उदालगुरि मार्केटनि अमा फिसानि बाजाराव आंजों सासे लोगोआव दंफाङो बिथां अमा बेफारि बिथाङा अमानि फालांगि मावो नोंथाङा बेसेबां फानो बेखौ आङो 3500 फानगोन 3500 बुंनाया बारा आरो 38 हरगोन आरो आङो बे उदालगुरि मार्केटआ मा बाराव जायो बे बुधबार दिनावबो जायो आरो बे बाजारा सप्ताहनि बाजाराव बेसेबां समसिम बेयो फ्राय 2टा 2:30टासिमाव जायो बारा नङा लाङोबा उदालगुरि मार्केटनि अमा फिसानि बाजाराव बेवहाय नोंथांमोना सासे बर' आइजोआ अमा फिसा फाननाय नुथाय बेनिफ्राय जों मिथिनो हायो जे बर' हारिया गोदोनिफ्रायनो फालांगि मावनानै जाग्रा हारि नोंथांमोना नुदों नैबे अमा जा फिसा फानग्रा बिथां आइजो बिथाङा लोगोसे बे आइजो फैदों सासे बिथाङा दा दाम दोलायगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनदों केमेरानि उनथिंजाय नैबे गोबां बिबांनि बर' सुबुंफोरा बेवहाय अमा फिसानि फालांगि खालामनो फैदों सोरबाया न'खरनि फिसिनायखौ फानफैदों सोरबाया फालांगि मावदों जोबोर समायना नुथाय बे उदालगुरि मार्केटनि बेवहाय गोबां बिबांनि अमा फिसानि जोलैखौ मोननाय जायो मोजां नोंथांमोना सायख'ना लानो हागोन बे मार्केटआव फैनो हागोन सप्तानि बेवहाय बुधबाराव फुंबिलिनि 9 बाजिनिफ्राय 2 बाजिसिम मार्केटआ सोलियो बेवहाय मैखोमै गोबां जा अमानि जात लकेल सालानि बायदिनि अमा फिसानि जोलैखौ मोनगोन नोंथांमोना बेवहाय फैनानै नायफैनो हागोन गोबां बिबांनि अमा फिसाखौ बेवहाय मोननाय जायो खम बेसेनावनो आं दङ नैबे उदालगुरि मार्केटनि बे अमा बाजारनि सेराव बेवहाय जोबोद समायना नुथाय नुदों नोंथांमोना नैबे जोंहा आबै मादैमोनहा दासिमबो फालांगि मावनायनि नुथायखौ नुनो मोनदों बेनिफ्राय जों बुंनो हायो बर' हारियारि गोदोनिफ्रायनो फालांगि मावनानै जाग्रा बेनि मोनसे नुथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिदों नैबे आबैया गासै 20 बोसोरसोनि साखाथियाव जाबाय बिथाङा दाबो नैबे उदालगुरि मार्केटआव फालांगि मावनायखौ जों नुनो मोनदों आबै बे गयखौ नोंथाङा बेसेबां फानो खान्दिसेयाव जरा थाइबा खान्दिसेयाव आरो सिबिजों गय खायसेजों 10 थाखा थिगानो दं दे आं जेब्लाबो फानो दानिया आङो उदालगुरि मार्केटनि नैबे जोंनि बर' हारिनि जि जोम फानग्रा बे बाजारनि नुथायखौ दिन्थिनो फैदों गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आं दङ नैबे उदालगुरि मार्केटनि दख'नानि दखानाव नैबे गंसे दख'नानि दखानाव नोंथांमोना नुदों नैबे केमेरानि उनथिंजाय जोबोर समायना नुथाय बे गलायाव गोबां बिबांनि बर' हारिनि गाननाय जोमनाय दख'ना गामसा फालि लोगोसे जोंनि जा मुगाजों गोरोबनाय बायदि रोखोमनि बर' हारिनि गाननाय जि जोमखौ नोंथांमोना नुनो मोनदों बे उदालगुरि मार्केटनि गंसे दख'नानि गलायाव आं दासान्दि जिरायनानै दङ बेवहाय जोबोर खम बेसेननि गेजेराव नोंथांमोना बर' हारिनि गाननाय जि जोमनाय बायदिखौ मोननो हायो आङो आइनो सरबाय ओइनि इखौनो बायदोंमोन माबानिया माबानि मा होनो माथानि मार होनाय माइदि गोनां ओमफ्राय 600 फानो 600 फानाबा जोंहा जेबो थाया होमबाबो जेनेबा सोरबाबा बिमा फिसानि 550 Ada
100 जागोन ना जाया फार्स्ट मासेयाव 이거라 사이즈 맛이야. 이 가끔 팔나요? 이 섹시 때문에 다 이만이. 팔아나요, 거? निम्की बिचारिजो निम्की 하루 어디다 빼겠다. गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आङो उदालगुरि मार्केटनिफ्राय ओंखारलांनो लाबाय नोंथांमोना दिनै बे भिडिअनि हेफाजाबजों उदालगुरि मार्केटनि गासै नुथायखौ नुनो मोनबाय बेयो उदालगुरि जिल्लानि मैखोम बाजार बेवहाय गोबां बिबांनि बर' सुबुंफोरखौ बे मार्केटाव नुनो मोनदों जोबोर गोसोखौ गोजोननाय मोनदों बे मार्केटाव फैनानै उदालगुरि मार्केटनिफ्राय ओंखारबोबाय दानिया आङो उदालगुरिनि रेलवे स्टेशनसिम थांगासिनो दङ उदालगुरिनि रेलवे स्टेशननिफ्राय गासै 800सो मिटारनि गोजानाव बे उदालगुरि मार्केटा दङ गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दिनै नैबे उदालगुरि मार्केटनि जा नुथाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना बे उदालगुरि मार्केटनि नुथायखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरहर लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि साफ्रोमबो लोगोनो भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना जुदि महिलारि वाइड एंगल इउट्युब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल नटिफिकेशनखौ अन खालाम मानो होनोब्ला बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअखौ आंगोनि बर' बिमानि रावजों आं ब्लग्स भिडिअ खालामनानै महिलारि वाइड एंगल इउट्युब चेनेलाव पाब्लिश खालामबोगासिनो दङ आरो जुदि नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला इयुनाव बे चेनेलखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामगोन बिदिब्ला दिनैनि बे उदालगुरि मार्केट दिन्थिफुंनायनि नैबे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै